सानफ्रोमबो सिन्था आं थानांलाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ बिन्दास थानांगौ। गोजोनथाव खौरां बेकार रमियो सावथुनखौ निउबो एपआव गाबोननिफ्राय नुसिगोन। एम अख्रां बर'नि डिरेक्सनाव ओंखारनो गोनां समाजारि थासारिखौ लानानै लिरनाय बेकार रमियो सावथुनखौ निउबो एपआव गाबोननिफ्राय हगारनाय जासिगोन होननानै फोरमायो। दानिया फै खौरां मेलनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आरो जोंनि निउबो फारसेनिफ्राय दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। स' दिनै जोङो बेयावहाय मोनसे थांखि लानानै फैदों। थांनाय बारावबो जों बुंदोंमोन जे बर' सिनेमाखौ जोङो निउबोनि गेजेरजों मास मोनफ्रोमबो गोदान मोनसे रायजोफोरनि सिगांसिम जों लाबोगोन होननानै। स' थांनाय बाराव जों बिसम बिखौ लाबोदोंमोन आरो बे खेबाव जोङो दा नोंथांमोना नुगोन बेकार रमियो होननाय बिथां आदा अख्रांनि डाइरेक्सनाव फैनाय बे मोनसे सिनेमा। एक्सुवेलि सिनेमाया 1.5 बोसोरसो सिगांनो ओंखारजानायमोन बे सिनेमाया। स' बाहेरायाव ओंखाराखैमोन, मोनसे मोजां प्लेटफर्म मोनाखैमोन। दा बिनि बे फिल्मखौहाय जोङो जोंनि पर्टेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव जों लाबोनो नागिरदों। फिल्मा जथेस्थ' मोजां, बिराद स्ट्रेट फरवार्ड मुभि आरो बेबायदि सिनेमाखौ एक्सुवेलि मानसिफ्रा नायनांगौ। बेयाव बिराद मेसेज दङ समाजखौ लानानै लिरनाय, यां जेनेरेसननि थाखाय बे मोनसे सिनेमा। दा बेखौ जोङो गाबोननिफ्राय जोंनि एपआवहाय रिलिज होनाय जासिगोन। दा बेयावहाय बे फिल्मनि सोमोन्दै आङो आदा अख्रांखौ माखासे फोरमायनो थाखाय आङो प्लेजेस खालामनाया बिसम्बिनि उनावहाय नैबे दा बेकार रमियो बे सेकेन्डआ कमार्शियेल मुभिया पाब्लिकफोरनिफ्राय जोङो थांनाय खेबाव बिसम्बियाव जों जोबोर मोजां रेसपन्स मोन्दों। दा बे रेसपन्सनि थाखायनो जोंबो आरो बांसिन मोजां मोनो आरो खामानि मावनो थाखाय जोंबो बिराद नांनानै दं आरो जेसेबां हायो सिनेमा जों लाबोनो थाखाय, जाहाथे बयबो न'आव जिरायनानै जिखि जाया मानो न'आव जिरायनानै मोनसे बर' सिनेमाखौ मोजां कुवालिटि जाहाथे गाव जेराव दं बेनिफ्राय नायनो हायो आरो बयबो। सिस्टेमा जाहैबाय एक्सुवेलि बे रेन्ट सिस्टेम, भारा सिस्टेम। खनसे पेमेन्ट होनांगोन, बेखौ पेमेन्ट होनानै सानथामनि थाखाय आनलिमिटेड सासे मानसिया बेखौ नायनो हायो। आरो बे पेमेन्ट होनाया जाहैबाय दा जेरखम गुगोल पे दं, UPI दङ, ATM कार्ड, डेबिट कार्ड, नेट बेंकिं, बिनि थ्रुयै पेमेन्ट खालामनो हायो आरो खनसे पेमेन्ट खालामनानै सानथामनि थाखाय आनलिमिटेड बे मोनसे सिनेमाखौ नायनो हागोन। मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय बयनोबो, नोंथांमोननोबो आरो दुलाराय आसामनि थागिबि रायजो राजा बिथांमोननो। थ' बेकार रमियो जों गोबां सिमां लानानै बानायदोंमोन। 4-5 इयारनि मोनसे स्ट्रागल बे सिनेमाखौ लानानै। ओमफ्राय जोङो 2019आव खालामबाय स्टार्ट माबाखौ शुटिंखौ। बा 2019आवनो जों सेन्सर लादों सिनेमानि। 2019 सिनेमा बे। ओमफ्राय दा बिनि उनाव शुरु जाबाय जोंहा लकडाउन कर'ना भाइरासनि थाखाय। ओमफ्राय बेनोसै आरोखि माने मार्केट मोनसे बर' जि मोनसे फिसा मार्केट दङ आरोखि लकेल माने ट्रेडिसनेल जि फिल्मनि मार्केट, बे मार्केटआ टटेलि माने माबाना थाबाय आरोखि कर'ना भाइरासाव गोग्लैना थाबाय। ओमफ्राय थांनाय समाव देग्लाय एसे खुला जादोंमोन नामा, थेवबो बिदि जों माबानो हायासै, पिकआप लानो हायासै। स' जों बिदिनो बिथांमोनाबो मोजां मोनसे माबा लादों, इनिसियेटिभ लादों निउबोखौ माबानानै। जों 8-9 मान्थस लोगो मोनजेननानै रायज्लायग्रोदोंमोन बे बाथ्राखौनो माबोरै जायो होननानै। ओमफ्राय दाखालि बिथांमोना खालामबाय माबाखौ बिसम्बिखौ। बिनि उनाव जों दिनै सेकेन्ड सिनेमा हिसाबै जों बेखौ बेहायनो निउबोआवनो रिलिज खालामसै होननानै डिसिसन लाबाय। स' सिनेमाया टटेलि माबा ससिय' पलिटिकेल इस्युखौ लानानै जों बानायदों। बर'नि जेसेबां नामा बेकार रमियो, स' सोरबा सम जों डाइलग खोनायोना नाम पे मत जाओ बिदि आरोखि। स' नामा जियानो जि जा, खिन्थु बेहाय सिनेमायाव गासैबो जों समाजखौनो जों मोनगोन। जों मोगा मोगि जाबाय थानाय जोंनि चाइल्डहुडनिफ्राय दिनैसिम जों बर' समाजाव मा जेंनाफोरखौ मोनबोदों गासैखौबोथ' नङा, नाथाय स्पेसियेलि जायफोर जेंनाया जोंखौ उन्दुनो होआ, मोजाङै माने साननो होआ बाथ्राफोरखौ, जोंनि थांखियाव जोंनि लामायाव जों थांबाथाय जेराव सुखुबाय थायो जों बेफोर मोनसे जेंनाखौ लानानै जों सिनेमाखौ बानायदों। आसा खालामो बयबो नायगोन होननानै। मानो मानसि गेन्दावला बिरबाय बायदों, मानो मानसि गेन्दावला बिरबाय बायदों, दिनैलाय नोंखौ गारनायाव गैया। मैं इस जन्म तक क्या अगले 7 जन्मों तक तेरे नहीं हो सकते। मुझे बाइक वाला नहीं चाहिए, मुझे बोलेरो वाला चाहिए। बबे समाजनि बाथ्रा बुंदों नों निजोरा? बै समाज जाय समाजनि मानसिफोरा सानाव गिदिर बाथ्रा बुंनानै हराव राजखान्थिगिरिफोरनि उन खारफायो सेरसे अमा बेदरनि थाखाय। दाउस्रि आथिं हांखोजों लिरनाय बे लाइजामनि गेजेरजों आंनि अननायखौ बावहरा। आं नाजावबाय नंब्ला हिनजावफोरनि बन्ध' आरो बिदिजों
फिसा मोनना मोना लेट्रिन साफा खालामग्राया लेट्रिन अब्ला नै बे केसाव बिमाजों लोगोसे फिसाजोखौ आं फ्रि मोननांगौ ना मोननाङालै सानसे माथो मा मोनबाय थाखो आंहाबा मानि सिन्था हेगार मा सानफ्रोमबो सिन्था आं थानायावलाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ बिन्दास थानांगौ बसालाय मा खालामखोब्रा गाज्रि बुंनो मोना बिबाना बिबान हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि रांखान्थि राजखान्थि भुमखौरां जारिमिन मुवा बिगियान रासायनारि बिगियान जिबारि बिगियान बिमा राव आरो इंराजि गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन नोंथांमोना डेमो एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेमो भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो